Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि गिबि निउस दङ एसआइ जन्मनि राफाखौ ग्रेप्टार खालामबाय गावनि फिसाय जानो गोनां सुबुंखौ पुलिसनो हमहोनाय बिदान्थि गोनां एसआइ जन्मनि राफाखौ सानथाम सोंनाय फिननाय खालामनायनि उनाव दिनै गावनो उल्था पुलिसनि जियाव एसआइ जन्मनि राफाया गावनि फिसाय जानो गोनांखौ हमनायनि उनाव जन्मनि राफाया बयजोंबो सावरायजादोंमोन आरो बाख्नायजादोंमोन नाथाय गावनि फिसाय जानो गोनांखौ हमहोनानै गावबो खैफोदाव गोग्लैबाय बुंथिनो गोनांदि फिसाय जानो गोनां सुबुंजों लोगो नांनानै एसआइ जन्मनि राफाया सासे ठिकादारनिफ्राय गोबां लाख रां लानायनि बिथांनि हेंथायै अजद सिखारनायजों लोगोसे गोबां कल रेकर्ड भाइराल जादों। DID लिटिल मास्टार सिजन 5 नि टप 8 नि भटिंआ दिनै मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय समबार फुंनि 9 रिंगासिम जागोन। बर'नि फिसा नबजित नार्जारिया रायजो राजानि अननायाव टप 8 आव मोनहैनो हाबाय। बे टप 8 नि भटिंआ दिनै मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय जागोन। बर'नि फिसा नबजित नार्जारिनि भटिं नाम्बारा 9152915246। गोबां मदद हेफाजाब होनायनि थाखाय ABSU आरो ABSUनिसिम नबजित नार्जारिया गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। 22 नं कक्लाबारि बियाबनि कारहाना गामियाव आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिलारानी ब्रह्मनि आगान। बारग' मन्थ्रि प्रमिलारानी ब्रह्म बिथाङा रायजो राजाफोरजों सुखु दुखुनि सावरायदों। बारग' मन्थ्रि प्रमिलारानी ब्रह्म बिथाङा रायजो राजाफोरजों सावरायनो मोनना मोजां मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोबाव सम मन्थ्रि जाना थानाय समावनो आंखौ बिथांमोना खाथियाव नायनो लुबैब्लाबो नुवाखैमोन टिभिफोरावसो नुबाय थादोंमोन। दिनै बिथांमोना खाथियाव नुनानै जोबोर खुसि जादों होननाबो फोरमायबावो बारग' मन्थ्रि प्रमिलारानी ब्रह्म बिथाङा। क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि महिनी महान ब्रह्म गोसोखां नब्लाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दालाइसा जौमा आरो मुलुगसोलोंसालिफोरनि फरायसाफोरजों जर'खा सावरायनाय सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनि सायाव आरो गुबुन गुबुन समाजारि रांखान्थि सोमोन्दो थानाय गोबां जेंनानि सायावबो गुवारै सोंनाय फिननाय लोगोसे गोथौयै सावरायनाय जायो। हारियानानि गुरगावआव खामानि मावनो थाहैनाय बर' सिख्लानि गोथै सह बोखांनो मोननायनि गुबै थं। हारियाना गुरगावआव खामानि मावनो थाहैनानै बुथार जानायनि सन्देह खालामजानाय बर' सिख्ला सानजिता दैमारिनि थङा तेजपुर नङा। बुथार जानायनि सन्देह खालामजानाय बर' सिख्ला सानजिता दैमारिया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगाव ततलापारा मण्डल माखानि थागिबिमोन। मख'नो गोनांदि सानजिता दैमारिखौ बिथांनि बिगुमै बिलसन दैमारियानो गुरगावआव खामानि मावनो लानानै थांदोंमोन। सानजिता दैमारिया हारियानायाव थांनानै गुरगावआव सासे सुबुंनि नखराव खामानि मावग्रा महरै थाहैदोंमोन नाथाय हरखाब बिथांनि सन्देह गोनां गोथै सह बोखांनो मोननाय जायो। बे जाथाया माबोरै जानाय सोरबा बुथारदोंना गावनो फुथैना लादों दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।